साजा होबाय होननानै जोङो मिथिनो मोनदों। बिथां खुलुमबाय आंनि साफ्रोमबो नायगिरि लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बरायनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन आरो जुदि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामगोनखौ नोंथांमोननि सायाव मिजिंथिनाय थाबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ आं नोंथांनि गेजेराव शेयार खालामनो बे भिडिअखौ खालामनाय जादों। जेनाखि दासान्दि फेसबुक खुलिबानो इउटिउब नायबानो दैदेननि बागै गोबां मानसिफ्रा गोबां बाथ्रा बुङो, नङा होमबा? बिथांमोननि सायावहाय नाथाय आं इसिबांखौ बुंनो नागिराखै लोगोफोर। नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नायनानै लाग्रोदो। बिथां दैदेनानो पस्ट खालामनाय। बिथाङा बुंदों दि फैनो गोनां दिनावहाय गावनि जेसेबांनाखि प्रब्लेमफोर दङ बेखौ भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव फोरमायगोन आरो दायनिगिरिखौ बिथाङा साजा होबाय होननानै जोङो मिथिनो मोनदों बिथांनि फेसबुक पेजाव होनाय लिरनायफोरनि गेजेरजों। दा नोंथांमोना जुदि बिथांनि बागै क्लियारै मिथिनो लुबैदोंबा बिथांनि दैदेन प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव थांनानै नोंथांमोना बिनि बागै सोमोन्दोखौ लानो हागोन। आरो आं दायो मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों लोगोफोर। दिनै जेनाखि बिथां आलफ्रेड, जोंनिख्रुइ बहुद सिनियर टेलेन्टेड मानसि, एक्सेलेन्ट मानसि, बिथांनि सायावबो गोबां मानसिफ्रा पस्ट होगासिनो दङ। जेनाखि सासे सिख्लाजों बिथाङा मोनसे फट' शुट खालामदोंमोन आरोना, बिनि सायावनो गोबां मानसिफ्रा गोबां नेगेटिभ नोजोरजों नायदों बिथांनि सायाव, गाज्रि नोजोरखौ होदों। माने जोंनि बर'फोराथ' बेफोरबायदिनोखा। बिदा फंबाय, बिदा बिनानाव जुदि गुबुन दाबसे जायगायाव थाङोब्लाबो अनलायनायखौ नुयोब्लाबो बेखौ जोंनि बर'फ्रा, जोंनि हारिया माने गाज्रि नोजोरजों नायखायो। थिग बेबायदिनो दिनै आलफ्रेडनि बेलायावबो बेफोरबायदि जादों। हयथ' बिथांनि गोसोथोनायबो नङाबो जानो हागौ लोगोफोर। इसेबां गुबुनखौ गाज्रि नोजोरजों नायनायाबो मोजां नङा। मानो होनोब्ला बिथांमोना सासे फेमास मानसि, पपुलार मानसि बिथांमोना। दा बिथांमोनजों गोबां मानसिफ्रानो फट'शुट खालामनो लुबैयो, नोंबाबो आंबाबो। सोरबा मेम'रिनि थाखाय, सोरबा फेमास जानो थाखाय बिथांमोनजों भिडिअ लाफानो लुबैयो। नोंथांमोना एसेबां गुबुनफोरनि भिडिअआव गाज्रि नुदोंब्ला एसेबां मानि नङा लोगोफोर। गिबियाव जों सानग्रोनांगौ बिथांनि मोजां मोननाय नंमारगौना नंमारा, आरो बिथाङाबो मोजां मोननो मोन्थाय दंखायो नालाय, बिथाङाबो बेचलरसो, हाबा जाथ'वाखै। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला आङो फिन खेबसेबाव बुंफिननाय जाबावबाय, नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट खालाम। आं नोंथांमोननि गेजेराव मोजां मोजां भिडिअखौ लाबोनो नाजागोन। गोजोनथोंसै। बर' हारिनि जे